जेब्लासिम मोनसे हारिया थांनानै थागोन अब्लासिम बेयावहाय गोदान गोदान आफाद जोनोम जागोन। हेल' खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअ सावरायगोन जाहैबाय जोंनि बर' आइजोफोरनि गेजेराव मानाव गेदेर अनजालि दैमारि बिथाङा साननै सिगां 10 थारिखआव बिथाङा मोनसे निउस होदोंमोन। बे निउसनि बागैनो आङो ससे नोंथांमोनजों खोथा सावरायगोन आरो नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे खोथा बुंलांगोन। नोंथांमोना बे खोथाखौ मिथिनो लुबैदोंब्ला आरो खोनासंनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नाय खालाम बे खोथाया बेसेबां सैथो आरो बेसेबां असैथो। बिथांजोनि बे खोथाखौ आङो हामजानाय मोनाखै। बेनिखायनो आङो जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मोनसे बाथ्रा बुंनो गोसो जादों। बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। बिथाङा बुंदों आंहाथ' आरो मा बुंनो थानो, खिन्थु मोनसे खोथाखौसो आं फोथायो पजिटिभलि जे जेब्लासिम मोनसे हारिया थांनानै थागोन अब्लासिम बेयावहाय गोदान गोदान आफाद जोनोम जागोन। गोदान आफाद ओंखारनाय मानि मा? दिनै नङा गाबोन, गाबोन नङा समफोर, गोदान गोदान इस्यु लानानैहाय। स' बेबायदि गोदान आफाद जोनोम जानाया मोनसे हारिखौ थांनानै थानायखौसो दिन्थियो होननानै आं फोथायो। बिथाङा बुंबावदों दि बेबायदि गोदान गोदान आफाद जोनोम जानाया मोनसे हारिखौ थांनानै थानायनि लामाखौसो दिन्थियो होननानैहाय। नाथाय आङो बेफोरबायदि सानाखैदि गोदान आफाद जोनोम जाब्लादि मोनसे हारिनि थांनानै थानायखौ लाखियो होननानै आङो सानाखै। आङो बेखौसो सानो, जेब्लायनाखि जोंनि हारिनि गेजेराव गोदान आफाद जोनोम जायो आरो जोंनि हारिनि गेजेराव नांलाय खमलायासो बांसिन जायो। आं बेखौसो नुहुरदों। मानोना नोंथांमोना साननानै नाय, थांनाय मास मोनथामनि सिगां ULB जोनोम जानायाव बेसेबां हांगामा जाखोमोन आरो जोंनि बेसेबां बर' रायजो राजाफ्रा बे प्रब्लेमावहाय खर' हमनांगौ जाबायमोन। नोंथांमोना नुदोंना बेखौहाय? आङो बेखौसो बुंनो लुबैयो, माने नोंथांमोना जुदि हारि सिबिनो गोसो दङब्ला, हारिखौ अनसायोब्ला, हारिखौ फोथांना लाखिनो गोसो दङब्ला नोंथांमोननि गेजेराव, जोंनि बर' लिडारफोरनि गेजेराव खौसे गोरोबथिया गिबियाव गोनांथार। बेफोरबायदि गुबुन गुबुन आफाद जोनोम जानायजों जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय खावनै खावथाम खालामनानैसो दोनगोन। आङो बेखौसो नुहुरो आंनि साननायावहाय। जेब्लानाखि जोंनि हारिया गोदान गोदान आफाद जोनोम जागोन बै समसिम जोंनि बर' हारिया आलदा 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 गावस्रानानै थागोन। बे सासेया बेजों गोरोबा, बै सासेया बेजों गोरोबा, बेफोरबायदि जोंनि बर' हारिया जाबायानो थागोन। बेनिखायनो आङो लुबैयोदि जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौहाय खौसे जानानैहाय फांसे बिफाङावनो दालाय खानो थाखाय आङो खावलायो। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरखौ सिगां, रायजो राजाफोरखौहाय उनाव दोन। रायजो राजाफ्रा बिथांमोना जेरै बुङो बे लामाजोंनो थाङो। बेनिखायनो आङो बिथांमोनखौ खावलायनो गोसो जायो, सारमोनखौ खावलायनो गोसो जायो, जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रा फांसे बिफाङावहाय दालाय खाग्रो। अब्लासो जोंनि हारिया खौसे लामाजों थांगोन। अब्लासो जोंनि बै साननायखौ, जोंनि बै थुख्लायनो नागिरनाय हाथरखिखौ जोङो थुख्लायनानै जोंनि गेजेराव लाबोनो हागोन आरो गासैबो दुलाराय बर' रायजो राजाफोरखौहाय गोजोन होख्लायनो हागोन। आङो बैखौसो नुहुरो लामाखौहाय। मानोना बेफोरबायदि आफाद गोदान गोदान जोनोम जानायजों जोङो हारिखौहाय खौसेयाव लाबोनो हाया आरो जोङो जे हाथरखिखौ जोङो थुख्लायनानै लाबोनो नागिरदों बै हाथरखिखौ जोङो माब्लाबाबो थुख्लायनानै लाबोनो हानाय नङा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय। जेसेबांनाखि नोंथांमोना गोदान गोदान आफाद जोनोम जागोन, माने बै आफाद जोनोम जानाया जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सोखावनाय आरो सोरनिबा गोसोखौ दुखु होनाय, सोरखौबा हिंसा खालामनाय, सोरखौबा नायनो हायै खालामनाय, बेफोरबायदिसो सोमजिहोगोन जोंनि गेजेरावहाय। दा थांनाय मास मोनथाम सिगां मा सोमजिदोंमोन? NLAB ULB जोनोम जादोंमोन। बै जोनोम जानाय समावहाय NLABआथ' दाबो दङ, बिथांमोना 6 फाइराव दङ। ULB जोनोम जादोंमोन। बे ULB जोनोम जानायावबो जोंनि सानै दाय गैयै सुबुंफ्रा मुंख्लं जानानै थांबाय। थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोदान आफाद जोनोम जाब्लानो जोंनि दुलाराय बर' रायजो राजाफोरनि गोसोआवनो सौथुनाय लामाखौ लाबोगोन होननानै आं सानो। मानोना आं लुबैयादि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोदान गोदान आफाद जोनोम जानाय। नोंथांमोना हारि सिबिनो गोसो दङ, हारिखौ अनसायनो गोसो दङ, हारिनि खामानि मावनो गोसो दङ, फांसे बिफाङावनो जुथुमनानै था। जेरै बेरे बिमाया फांसे बिफांनि दालायाव जमा बाथुमनानै थायो, थिग बैफोरबायदि
बाथुमनानै था जोंनि लुबैनाया जोंनि हास्थायनाया मा जाफुङै दं गासैबो जाफुंगोन आंनि साननायाव बेनो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा खालि रांनि उनावल' खारफासै बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाया गासैबो फैमाल जाजोबो आङो बेखौनो सानो नाथाय आङो बे जोंनि माननाव गेदेर अनजालि दैमारि बिथांनि बे स्पिच होनायखौ आङो मोजां मोनाखै साबजानाय मोनाखै बेनिखायनो आङो बे बाथ्राखौ बुंनाय जादों आंनि बुंनाय रावा बे नङादि आङो बिथांखौ सैया नाथाय बिथांखौ जोङो अनो जोङो गासै दैदेनगिरिफोरखौ बजबो अनो मान खालामो नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रासो जों रायजो राजाफोरखौहाय सिनाया नोंथांमोना दा बुंगोनलाय बे उमुकनि थुमुकनि इउपिपिएलनि बिपिएफनि बेफोरबायदि बुंगोनलाय नाथाय आंजोंहाय मोनसे पार्टियाव थादोंब्लाबो आंजोंहाय बेफोरबायदि जेबो लोब्बा गैया आङो बाथ्राखौ समानै लांगोन आङो गोसो जायोब्ला बेखौबो रायगोन आंनि बिदिसो आंनि बुंनाया आंनि रायजो राजानि जानानैसो पाब्लिकनि जानानैसो आङो बुंगोन नाथाय मोनसे पार्टिनि जानानै आङो बुङा सोर बुंदों आं मिन्थिया खिन्थु थानाय थायैया गिदिर खोथा नङा खिन्थु जायफ्रा बेयाव बिबान लानानै खामानि मावनो ओंखारबोदों डेफिनेटलि बिथांमोना माबा मोनसे नांबावगौ बादि मोनदों हारिनि थाखाय हारिखौ सुंथानो थाखाय माबा मोनसे गोनांथि दंबावो हयथ' सानदों बेयावहाय बे भिडिअनि गेजेरजों आङो फंनैसो खोथा बुंलांबावनो गोसो जादों जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय गोदान आफाद जोनोम जाबाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन आफाद दा बे आफादखौ आङो ओरैबायदि रुजुनो सानदों फांसे बिफांनि दालाय एबसुआ जाबाय जोंनि गुदि आफाद सिनस्रि आफाद फांसे बिफां जागायजेननाय जोंनि फांसे बिफां नाथाय बे बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियना जाहैबाय दालाय एबसुनि दालायखौ दानखानानै गायजानाय दालाय होननानै बुजिनानै लादो नाथाय जोङो फांसे बिफांनि दालायखौ दानखानानैहाय मोनसे हायाव थुनानै बेखौ फोथांनो थाखाय जोबोद गोब्राब आङो फांसे बिफांनि दालायखौ दानखानानै बेखौहाय गायनोसैलां होननानै गायबाय फोथांनो नाजाबाय बेयाव हाजारबा दै लुबाय जेब्ला आङो बेखौ जोथोन खालामनो हायाखिसै जेब्ला आङो मोनसे खामानियाव बिजि थाबाय सोरनिबा मोसौआ फैनानैहाय बे दालायाव दिबोर नांफैबाय बे दालायाव दिबोर नांनानै बे दालाया रानगोन बियो 100% रोखा बिनिखायनो आं सानो जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय गोदान आफाद जोनोम जाबावनायनि गोनांथि गैया जास्ट जोङो जाय बिफाङा गाज्रि जाबाय जाय बिफाङा दादु जानो हमबाय जाय बिफाङा गाराय जानो हमबाय दाखुरा दाखुरि जानो हमबाय जोङो बेखौ फोसाबनायनिसो लामा माने जोङो बेखौ फोसाबनानैसो लानांगौ नंगौ जोंनि आबसुआ जोंनि बर' रायजो राजानि बिफां फांसे बिफां नंगौ बैयावहाय आबसु आफादना गाज्रि जानो हाया नाथाय बिनि सिङाव जुथुमनानै थानाय जेरै बेरे बिमाफ्रा दांसोबो थायो होसो जोयो थिग बेफोरबायदि जोंनि आबसु आफादनि सिङाव थानाय सुबुंफोर दं बै सुबुंफोरखौसो फोसाबनांगौनि गोनांथि बे नङादि ओरै जाब्लानो गोदान आफाद गायसननांगौ बे नङा आंनि साननायाव बेसो नाथाय जोङो बैखौहाय जेनाखि गाज्रि लामाजों थांदों बैफोरखौ बुथुमनानैहाय बैफोरखौहाय रायज्लाय होनज्लाय समाधान खालामनानैहाय रायज्लायनानै बिफांखौ गथा खालामनायासो जोंनि लिडारफोरनि बिबान आङो बेखौसो सानो आङो उन्दै हिसाबैहाय जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय काउन्टार खालामो समाया थेवबो माखासे बाथ्राया आंनि गोसोआव सौथुहोयो बेनिखायनो बुंनांगौ जायो जेब्ला आङो उन्दैमोन बै समावहाय जोंनि मोजां दैदेनगिरिफ्रा मुंख्लं जालांबाय जाय जोंनि दैदेनगिरिफ्रा सरकारजों सिनायथि जाबाय जाय जोंनि दैदेनगिरिफ्रा भारत गभर्नमेन्टजों सिनायथि जाबाय लागालागि जाबाय नोंथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जारिमिनखौ नाहर बिथांखौ दा भारत सरकारा रावबो सिनायै गैयामोन बिथाङा मोनसे समावहाय ओरैबायदि गथा खालामबायमोन जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय दा जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा हरखाबै मुंख्लं जानानै थांबाय दा बिनि उनावहाय जोंनि बर'नि लिडार दैदेनगिरिया भारत सरकारजों सिनायथि जानो थाखाय बेसेबां सम नांखो खय बोसोर नांखो बेसेबां बोसोर नांखो नोंथांमोना बेखौहाय नुहुरदोंना नुहुराखै बै समावहाय जोंनि बर'नि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आरो बिथांखौ गिनो हमबायमोन भारत सरकारा बिथांखौ हरखाबै बेमार हमनायखाय दा बे बेमारा बिथांखौ अबथिरा जिउ खोमाबाय आरो दा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिआरसिम फैनो थाखाय जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय आरो भारत सरकारजों सिनायथि जानो थाखाय खय बोसोर नांखो
जोंनि बर' दैदेनगिरिखौ भारत सरकारा सिनायनो नोंथांमोना साननानै नाय बे लामाखौ नाहर। आं जेब्ला उन्दैमोन बै समावहाय मोजां मोजां जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो मुंख्लं जालांदों जोंनि गावबागाव एना एनियावनो। जों बै समावहाय उन्दै उन्दैल'मोन, आं बै समाव उन्दै उन्दैमोनहाय, थेवबो गोसोआव दङ। जोङो नुबोदों, मिथिबोदों। बै समावहाय इन्टारनेट जुग नङामोन। बै समनिखौ नायहरोबा दाबो बे लामायानो फैफिनगौ बायदि नुहुरो। नोंथांमोना गोदान आफादखौ दाबायानो थिग दं। नोंथांमोना बे भारत सरकारजों सिनायथि खालामनो थाखाय, सिनायथि जानो थाखायनो 10 बोसोर 15 बोसोरनि बारा नांगोन। थेवबो नोंथांमोनखौ सोरखारा खेल खालामनाय नङा। ओरैबायदि जागोन, भारत सरकारजों सिनायजाखानाय मानसि नङाबा भारत सरकाराबो रायज्लायनो नागिरा। जोङो बेखौ बयबो मिथिखागौ दैदेनगिरिफ्रा। दा नोंथांमोना गोदान आफाद दाबाय, थिग दङ, दाबायानो थिग दङ, मोजां, लाइक खालामो, मोजां, दाबायानो। नाथाय नोंथांमोना बै दिल्लीनि दरजाखौ नागिरनो थाखायनो 10 बोसोर नांगोन। हारिनि फिथाइखौ बबेयाव सावरायो, हारिनि सम्पथिखौ बबेयाव रायलायनानै लाबोयो, बबेयाव सावरायनानै लाबोयो, बै दरखंखौ नागिरनो थाखायनो नोंथांमोननो 10 बोसोर टाइम नांगोन। बियो रोखा। बे रावा बेसेबां सैथो नोंथांमोना आंनो खिथाब्लानो जाबाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानैहाय। आङो पार्टिखौ लानानै खोथा बुङा, नाथाय आङो गेजेरावनो बुङो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन, नाथाय आं माखासे खोथाखौ मोजां मोनाखै, बेनिखायनो आङो बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय नोंथांमोननि गेजेरावहाय। आरो सोरनिबा गोसोखौ आंनि बे बाथ्राया दुखु होदोंब्ला निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोनावहाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जै बर' हारिनि।